बिटिसिनि सरकारि पलिसि हिसाबै पेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय जों माखासे आइडि गैयै मानसिफोरनो जायफोर आइडि गैया न' मोननो थाखाय बिथांमोननो जाहाथे एसेब्लाबो न' लुनानै थानो हायो बेनि थाखाय जोङो प्रत्येक परियालाव जोङो बान मोननै खरि थिं जों रानना होदों आरो बे बान मोननै थिंखौ जोङो दिनैहाय जोंनि समस्थियाव गासै 53 न'खरनो जों होनो हाबाय थांनाय बारावबो जों बिदिनो होदों आरो बिदिनो होबावगोन दा ओंखायनो दिनैहाय जायफोर बिथांमोना बे थिंखौ मोनबाय बिथांमोन खावलायो जाहाथे बिथांमोना बेखौ न'खौ लुनानै लायो आरो उनफ्राव सरकारि आसनिफोर फैयोब्ला जों बिथांमोननोबो माबा मोनसे होनायनि बेबस्था लादों आरो जायफोर दिनै मोनाखै बिथांमोनाबो मोनगोन मानोना जों बिटिसिआव बिदिनो पलिसि लागासिनो दं नाथाय जिखुनु गरिब मानसिफ्रा जाहाथे बन्सित जाया बे जोङो बेबस्था लादों सार रायजोजों लोगोसे बिटिआर सरकार हिसाबै जोङो थांनाय समाव जों एसे एनै रेसन बायदिसिना होदों आरो एफा एनै इमारजेन्सि भाबै जेनेबा खुरखानायफोरखौ जोङो औवा होनानै आरो फरखौ बायनानै प्रटेकसन होनो नाजादों नाथाय बिनि बादै जोंहा बिटिसिआव रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन जा डिपार्टमेन्ट गैया थेवब्लाबो जोङो स्टेट गभर्नमेन्टजों रायज्लायदों आरो जोंनि मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों जों थाबैनो 15 तारिखनि गेजेराव जेसेबां जोंनि खहा जादों बेखौ लिस्टखौ हरजोबनांगौ बेखौ हरनायनि उनाव बिथाङा जोंनो जेसेबां हागौ एसेबां सहाय खालामनानै जोंनि बे खहा जानाय लामा दालांफोर खहा जानाय बान्दो बायनाय दै खुरखानाय बेफोर गासैखौबो हरनो थाखाय बिथाङा खोथा होदों आरो बेबायदिनो जोङो बे लिस्टफोरखौ बानायगासिनो दं जों 15 तारिखनि आगोलाव जों बे जिनिसखौ जमा हैगोन लामा न'खरा जोंनियाव जेनेबा गसाइगाव एसेबां बारा जायाखै एसे एनै न'खरसे न'नै एफा एनै पार्सियेल जादों खिन्थु चिरां बाक्सा आरो उदालगुरि गोबां खहा जादों बेनि थाखायबो जों बेबस्था लादों जों स्टेट गभर्नमेन्टजों रायज्लायखाबाय चिफ मिनिस्टार सारा बेखौ होनो थाखाय बेबस्था खालामदों